Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ नै दा जोङो थाइजौ जानो नागिरदों आरो ना न'नि मोनबेसे बिफां दङ बेनि माने सबखौबो थाइसे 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 लानानै आयौ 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 मोगायसो जोंनो थांदों थाइसे थाइसे लानानै जागोन आरो जों खाजि खालामनानै रुखिनानै नोंथांमोनाबो दा नायलांबाय थादो बिदिब्ला ना मा बुङो बाबु नै बल जोग्राया बिबथैजों बेजों जि बल गेलेगासिनो दे माम्बार फैद' आंनि मोखाङावसो फोनांसिगौमोन इलाय मैया जों लाबोफाना होदों आरो बिराद इन्ट्रेस्ट नांदों आरो पाम्पखौ इमान गोरा सोना होआखै एसे लेबु लेबु सोदों माने जोनो बिराद मोजां नांदों आरो इयो फैदा फैदा आयो आयो ओ दालिमाबो ढेर थाइदों माथो नै गाइस दालिमाबो ढेर थाइगासिनो किन्तु बारा गोथाव जाया बियो माने बिदै थाया आरो ना दालिमा बिदैयानो गैया गोरानाथार अबे ओमफ्राय नैबे थाइजौआ ओरैबायदि गोदै आरो ना नोंथांमोननो खोन्थादोंमोन ना गोरलै समाव बे वाह वाह अबे नैबेखौ अबे सिनायाखैहाय आं बिबाराबो नै बरिया बारफुना दंजोबो जोंना आबैया नै जेराव थाङो जोंनि खिथु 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 गोसो जाबासो रायलायो बेयो गोसो जायाबा रायलाया आरोना ओमफ्राय नै नेमुफ्रा ओरैनो थायलाबायना दं नंगौना नै बेनि लिसुखौ सोर जाखो बेनि लिसुखौ जों भिडिअ खालामदोंमोन ना नै जि गोलाव दान्दा लाना फैबाय दाना सासेया हाननो थाखाय गाइस नै खावलाया ओरैबायदि गोजा जायो आरोना नैबे फिथाइया ओमफ्राय गोथाङाव बिदि जाया आं गोथांखौ खोन्थानि दे र' नैबे बिफांनो आरो ओइ नै गोथाङा ओइ नै नुदोंना नैबेखौ बेयो माने मा होनो माबा जाया आरो मोनबासो नै बिदि जायो ओमफ्राय दा नै मोनबाय आरोना नै बरिया गोथावखानो एसे मोनथांख्रा जाबाय आरो मोनथाराखै नै इयो मोननानै गोलैबाय आरोना नै गावस्रालायबाय गाइस नै मोनसे बिफांनि खाखांबाय आरो खैथा बिफांनि खागोन आं नोंथांमोननो खोन्थाबाय थागोन आरो नैबे थाइसे बैनिखौ लाबाय ओमफ्राय नैबे फांसेनिखौ खालायनोसैलाय आरोना जोङो हे गाइस नै बेखौ मोना नै मेगन थागोन दे आथा दे आदा थाइसेल' आयौ आथा थाइसेल' आयौ ओइलाय आथा मोखां सुदो आथाया नै बे फांसेनिखौ खालायनोसैलाय खाबाय फांथाम दंफांनि जाबाय फैदो नै दे ओइखौनो हादो नै गिदिरथार दे ओंखायनोथ' दोनदैयाव फांब्रै दंफांनि जाबाय आरो ओमफ्राय दान्दायाबो जेराव थाइजौ बिफां दं बेवहाय दान्दाबो गंसे गंसे दंखायो आरोना बेफोराव ओरैनो गोलैलाबायना दं गोमोना जाया ओमफ्राय नै फिसा फिसाथार आरोना नैखौ हानथ'ला ओइ बेनिखौ हानलायसिगोनलाय खाथियावनो खाथि आरोना बेयो फिसाथार लाबोदो ना आयौ फिसाथार नै ला आयौ ओमफ्राय बै सिंनिखौ लायनो थांबावदों आयौ थाम्फैया नायलाय माबायदि अरदों आंखौ नै ओइनै थाइसे हानना लाबोलायबाय ओइनै इ दंफाङा नै जुमब्रायाबो थायगासिनो जोंना नारें जुमब्राया ओइ नाङा आथा नांगोन ओइनै मुदुरियाबो थायदों इयाव ओइनै गोमोन मोननैखौनो हानखादो इयाव आयौ बेबोसो थांबाय ओइनै लाबोदो गोमोनथार बेबो मोनखाबाय सेवाखै ओइखौ लरायबायलै इयो जाजाला हनलायखौ नायनो नै गाइस नैबे फांनैनिखौ जाथ'ला आरोना नै इयो दाम गोसा इयो बायनाय आरोना नै बेयो मोनबासो बिराद गोदै जायो बे फांनै दंफां फिसा फिसानिखौ जाथ'ला नै थांबा जोंहा लांफागोन थाइसे थांबाथाय लांगोन आरो थाइसे जों लाङाहाय फैदो हाबाब
हरानो बाबुआ नै इदिबो जानो हायो आरो आथा नांगोन दै बाबु बेखौ थाइसे खानोसै ओइ थाइसे खाखाबाय नै थाइनै खानाय जाबाय थाइदों नालाय थाइखौमा दङ नैयाव थाइसे थाइदों नै आयु थाइजौ बायदि थायलाबायदों फिसा फिसाफ्रानो नै बे बिफांनिया थाइसेल' गायसिनो ना फिसाथार दंफाङानो फिसाथार नै खाबाय जोबोद गिदिरखानो गाइस आं दा खाखांबाय आरो खैथा दंफांनि खाखो नोंथांमोननो आङो हिसाब खालामना खोन्थानोसै आरो दा खाखांबाय ओमफ्राय माखासे दंफांफोरनिखौ खानाय जायासै मानोना होनबा बेखौ खानाय जायासै आरो गाइस नै दा जों थाइजौखौ इयाव दोनथ'बाय नै ओमफ्राय दा बानलु खाग्रोनो नागिरदों आरोना बेवहाय बानलु खाग्रोनि ओमफ्राय खाजि लगायगोन आरो बानलु गोथां होबाबोथ' गोथाव जायो नालाय ओंखायनो एसे बानलु खाग्रोनोसै नै मोनफ्रुजोबना दं जोंना बानलुआ बेखौ खाग्रोनि नों लाग्रा जा बानलु गोसा जोङो शिबसागराव बिदि मोननाय मोनबा आयौ आद' खरसेबाबो ना इदि मा जागौमोन नै गाइस बिसिनि मोनबाय नैबेयाव आरो खाबावाखै आरो ना अबावबा सिङाव दंबावो मोनथांग्रामोन गाइस जि मेंबाय आङो बानलु खानानै होनदो आरो नै बानलुआ ओमफ्राय दंबावोमोन बाट खायासै मानोना होनबा थाइजौ जानो लुगैनाया थानो हाला दा आरो थाइजौखौ माम्बार जानोसै नै बानलुजों थाइजौजों दा जानोसै आयौ नै जोंहा जानोसै गासिखौबो लाबोजोब्बाय दे सोर बोरायसो हानोसै रिंनि खाथियावसो नुवाखै जोंना गाइसेयाव खैथा बिफांनि थाइजौ दं आं खोन्थानोसै आरो दै बेयाव गासै 11टा बिफांनि फिथाइ दं आरो ओमफ्राय बेखौ दा जोङो हानोसै गोमोनखौ ओमफ्राय फांनै दंफांनिखौथ' खायाखिसै बेखौथ' खोन्थाखाबाय ओमफ्राय दा हानोसै आरो 11टा बिफांनिखौ मिक्स खालामना जानोसै जोङो गोमोनखौ हानो बिराद गोदैखा आइनिया अयथासार गोदै एबार मोनजानाय नंला ना जों फैबा या बाबु जों थांबा मोनजानाय नंला मा खालामबावनो जोंलाय जाखालांजोबसै नामा गोथांखौनो बेखौ दा जों हानोसै गोथांखौ होबायलै जोंना अस्टारा नै अस्टारा बांसिन माबासो जाबाय जामा बेखौ गाहायावसो दोननांगौ बै माबाखौ नारग्राखौ बेखौ गाहायाव दोनना लालाय बेयाव बे नङा ओरैला ओमफ्राय फुदो बोलो नांगौलै नों टेक्टरा नाजारिया मा बोलो मोनो नोंलाय नार्जारिसो होबाय माबा टाइटेलखौनो टेक्टरा नार्जारि सोर एफा गायनायलै नोंसानाव थाइजौखौ हो ओइ सोर गायनाय बाबा ओइलाय मिथियो मालाय सोर दादी संजी भारत बाबा आं गायाखै ए जोंहा देनां मोनजानाय नंलाहाय होमबालाय गाइस नै थाइथाम जानाय जाबाय बेवहाय नै 8टा दं आरो 10टा दं आरो 8टा 10टा दं बाखियाथ' गोमोनसोमोन नालाय ओमफ्राय दा
Dinasai. Này, Teh mau ada? sao vậy? Ebar, बै माबाखौ होदो संख्रिखौ होदो Nimak isinya yang cina. एसे बाव संख्रिया एसे बुरजा जानांगौलै Sini Dinasai. जाबाय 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 Ibu sih. Nah, Goodibaसो मोजां दा. बानलुआ लगायबायनो. बानलुआ दांबाय नों दहाय माबा पाउडारखौ खुदै गबायना गवाखै रायजोफोर आंथ' बिराद गखाबाय बाबुना खुदैयानो सिबोजोब्बाय हनै मादालिजों नाफोरजों आयु र' बाबुल' आं माबागोन थालिर बिलाइ लायग्राया नै जोंना थालिर बिलाइखौ बिसिनासो लाबोबाय नामालै हा र' आं बेयावनो दोन आं नाख्रुबगोन दे माबागोन हागोन आं खारनानै सामस मोननै गाइस जाबाय नै बानलुखौ अकल थाइथामल' होदों आरोना बारा गोसा जानो हाया जोंहानि बाबुबो जागोन जिहेतु ओंखायनो बारा गोसा होआखै आरोना जि बरिया बिदैबो ओंखारखादोंना नै सासे लाय हासिगोन लोंदो खुदै गजोबथारबाय आं नै बेखौ साखिनोसै नायलाय मोखाङा गोजा जाजोब्बाय आंना ओमफ्राय जानो लुगैनानै थानो हाथारला साखिनोसै बाबाबो जानो लुगैनो हाथारलालै जेरायदोना मरा लायथो मरा बरिया बाद गोखै एसे बाबा खुदै गलायलायबाय खुदै गबायनो खुदै गनायाबो देनजारथार फैदा बाबुआ जानो लुगैथारबायनो बाबुनो हरगोनसै जागोन नों बानलु बिगाव थांबाय जाबायना नांबावगौ जाबाय जाग्रो दे गोदे संख्रि बारा गोखै नङा जाबा नोंनाव उदैयाव नांजोब्बाय आलु जोबसिगोन ओरैबायदि गोथाव गोथाव मोनदों ओमफ्राय बिराद गोथाव जाबाय दं नै सजना होनो सान्दुंआ दासो ओंखारफिनबावदोंलै फाथो खैजोब्बाय आंना आया बोरै मोनजादों गोथाव बरियानो जाबाय दिनै नै इदि खालामबाथाय हाथाया खैलायलायो ओरै बार लाबाथाय आफाया जानोनो हायासैनो गोखैद्राय बिदैया एसे गोथाव जादों ना सासेया हनै गोथाव मोननानै गामलाखौनो लाना जाबावबाय गोथाव मोनथारदो नोङो संख्रि बाबबाय एसे सक्करसो नै मालाय होबाय